खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय XBLT Youth Bpf आरो गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सा 67 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बिसायख'थिया साखाथिसिनाव जेब्लानो जादों अब्लानो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै UPPL राजखान्थि हान्जाया गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो मैयानि सानाव प्रमद बर'नि नुजाथिनायाव गासै सा 67 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बेनि गेजेरावनो मख'नांगोन जे सासे XBLT कामान्डार अजय ब्रह्मआबो बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव मैयानि सानाव जगदान जाबाय। मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोना मिथिगौ जे प्रमद बर'आ मोनसे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथिदोंमोन थामहिनबा बिथाङा भबिष्यतबाणी खालामदोंमोन जे फैबाय थानाय समाव बिथाङा BTR ओनसोलाव बा BTC ओनसोलाव 60% 60% UPPL जानो थांगासिनो दं बा UPPL नि मददगिरिफोरा जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। 40टा समस्थिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्थियावबो UPPL नि जि सापर्टार बियो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो बेनो जानो थांगासिनो दं नामा मानोना बे समाव सानजानिफ्राय सोनाबहा साहानिफ्राय खोलाहा मोनफ्रोमबो जायगायाव बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। प्रमद बर'आ बुंदोंमोन जे बे समाव BTR ओनसोलाव बा BTC नि थागिबि सुबुंफोरा 60% UPPL नि मददगिरि जानो थांगासिनो दं होननानै बुंदोंमोन आरो थिग बेबायदिनो बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। BPF राजखान्थि हान्जानि जे गोबां दैदेनगिरिफोरानो गिदिर दैदेनगिरिफोर बे गिदिर दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानाव प्रमद बर'नि नुजाथिनायाव XBLT आरो BPF राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनिफ्राय गासै 67 गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसे 67 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों आरो बेनि गेजेराव मख'थारनांगोन सासे XBLT नि कामान्डार बे कामान्डाराबो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बिथाङा जगदान जानानै बाथ्रा बुंथिदों जे BPF राजखान्थि हान्जा बे हान्जानि थाखाय आङो तेरा बेकायैबाबो खामानि मावदोंमोन। बहुत मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों BPF नि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबाबो माबादों। बिथांमोनखौ पावाराव लाबोनो थाखाय तेरा बेकायैब्लाबो आं खामानि मावदोंमोन गोख्रों खामानि मावदोंमोन BPF राजखान्थि हान्जानि थाखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव जगदाननि अनजिमाया सानफानि उनाव सानफा बांबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानाव प्रमद बर'नि जे नुजाथिनायाव बिथांनि जे न'आव गासै सा 67 गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसेनो XBLT आरो BPF लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरा बा सोद्रोमाफोरा बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे जगदान जानायजोंनो लोब्बा लाखिनानै मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। जिहेतु दिनै BPF खौ नागारनानै गोबां BPF नि बेबादि सांग्रां बा गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय आरो बेजों लोगोसे गोबां बेबादि जायफ्रानोखि केडार हिसाबै बा वर्कार हिसाबै बिबान लाबोनानै BPF आव खामानि मावबोदोंमोन बिथांमोनाबो दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय। दा जोङो बेखौनो जोङो बुंनो हास्थायो जे दिनै बयबो माने मोजांखौ हास्थायनानै बा थांनाय बे 4 बोसोराव जेरैबायदि जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैबाय बे गोजोन थासारिखौ जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जुगामि खालामनो हायो बोसोरब्रैनि थाखायल' नङा जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जुगामि खालामनो हायो आरो दायो जे ट्रेन्डजों बे डेभेलपमेन्टआ जाबाय थादों बे डेभेलपमेन्टखौ जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव माने साबनिफ्राय साबसिन खालामलांनो हायो। जोङो मैया साननैसो मैया 25-26 जोङो नुबाय गुवाहाटीयाव जे एडभान्टेज आसाम जानानै थांबाय 2.0
बेयावबो गोबां माखासे बेबादि जायफ्रानोखि एन्टारप्रेनारफोर दङ बिजनेस टाइकुन बिथांमोन दङ दिनै जोंनि आसामाव जोंनि BTC आव बिथांमोना माने बेबादि इनभेस्ट खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आवगायबोदों बेफोर मानि थाखाय जानो हादों एकमात्र बेयो जोंनाव मोनसे मोजां थासारि फैनायनि थाखाय दिनै गासिबो बिजनेस टाइकुनफ्रा जोंनाव इनभेस्ट खालामनो नागिरदों जोंनि बे BTR ओनसोलखौ जौगाहोनो बिथांमोना दिनै आवगायबोदों स' जोङो बेखौ जोङो वेलकाम खालामनांगोन आरो जोंनि दानि यां जेनेरेसन लाइमोनफ्रा जोङो बेखौहाय एक्सेप्ट खालामनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे भिजन बिथांनि जे सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो हेफाजाब खालामनांगोन आरो बिनि थाखाय आङो सानो राइट प्लेटफर्मा बे UPPL दोलोआनो आं सासे धुबुरी डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर जोङो साब्रैसो दंमोन इन्सट्राक्टराव गासिबो थैजोब्बाय सोरबा बोरायनानै थैबाय सोरबा गुलिजों थैबाय सोरबा बमाजों थैबाय जों BLT नि आरो आं सासे आर्मिनिसोमोन साख्रि गारना फैदों आङो BLT आव जइन जादों आङो आंखौ लांफैदों हाग्रामायानो लांफैदों न'आव फैनानै आं जइन जादों थांनानै जोङो आं बहुद मानसि माबाखौ 1 मासनि गेजेराव आङो 40 जन बिदिनो 3 माससिम आं बिदिनो 200 जन खरि बारहोयोमोन आरो 3 मासनि गेजेराव ट्रेनिं पास खालामना हगार हरो आं बिजों लोगोसे आं निजे हाथियार दैफादोंमोन बिनि उनाव 2003 आव BTC सुक्ति जाबाय सारेन्डार होबाय ज' जाबाय थाबाय बिदिनो थाबाय थायो बयजोंबो लोगो दोगो जोंनो दासिम बिदि थानानै जोङो सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा मानानै थैबाय सोरबा फासि नांनानै थैबाय बांसिनानो जौ लोंनानै थैदों जोंनि BLT नि गेजेराव आरो दा बिसिम बे आं बायदि बिदि बिसोरबायदि थैनाया बहुद दं जौ लोंनानै बांसिन थैदों खिन्थु दानि बे समस्यायाव जे प्रमद बर' सारा जे दैदेनदों हाग्रामानि साराव जेसेबां माबा दङ खुनु मानसिया खुनु माबा जायाखै सोरबा माहाजोन जादोंबाबो आलदाया जादों खुनु एक्स BLT आ खुनु राव मानसिया जेबो जानो रोङाखै आरो दानि बे 4 बोसोराव नुनो मोनबाय दा मोनसे एसे आवगायगोन बे जिनिसा आरो बयबो बुजिनायाव फैबाय जों दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 11 जन आंनि मानसिखौ आं लाना फैदों दाथ' बयनावबो माने सोंखारिनाय बायदि आरो जोङो UPPL आव जों ज' जागोन जों बिसोरजों थाफागोन प्रमद बर' सारजों जों थाफागोन बे खोथानि माने हिम्मत बिसोरनि बोलो सक्तिया ओरैबायदि बोलो थौ आदा थौ नोंबो थांफादों जोंजों थौ लाबोदों आरो आंखौ दिनै दा बेखिनिखौनो आं बे रायजोआव आरो दानि दैदेननाय रुलिं दा प्रमद बर' सारनि जों बेजों सहयगिता खालामगोन जों बेजों थाफागोन जों पुरा हेफाजाब होगोन आरो आंनि बुंनाया बेनो नोंथाङा BPF नि जानानै खामानि मावग्रोदों आगोलाव मावदोंमोन जों बहुद मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों BPF नि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबाबो माबादों बेफोरबायदि जाबोदों आरो एसे माबा मोनसे जाबोदों जानाया खिन्थु बेफोरबायदि नङा आरो दानि माबा समस्याथ' बिदि थाना दाथ' नों BJP सरकारजों जाना जयेन्ट एटेच दंना आयेनाथ' बिदिखौ थोना ज' मिलायनासो मावनांगौ जिनिसा आयेनखौबो सिन्था खालामनांगोनथ' दा जोंनि मानसिफ्रा गासिबो बुजिजोब्बाय दा BJP जों लोगोसे ज' जोंहा मोनसे समस्याखौ मोजाङै आवगायनांगोन दा ओंखायनो जोंबो फुरा बेखौ जों बोलो होदों दा बेनो आरो जोंहा नोंथांमोननि लोगोफोरा आरोबाव UPPL आव फैबावनो आसा दं आरो हिनजावफ्रा बिराद दंबावो दा फैनाय आं सानफ्रोमबो रायजाबाय थायो सानफ्रोमबो रायजायो बोरो नोंनालाय नोंनि बुंनाया बोरो सानफ्रोमबो हिनजावफोरजों रायजाबाय थानांगौ बे 17-18 जनसो दंबावो दिनै गारि गंनै गारबोदों बिसोरखौ जोंखौ मानो लांफादा होननानै माबे समस्ति गोलैयो नोंथांमोननिया आंना धुबुरीयावथ' माने जोङो खरबजरा BTC आवनो दा बिसोरबो रायो मानो जोंखौ लांफादा मा दा बेफोरबायदि बुङो आरो ओंखायनो आंबो दुखु मोनो आं दा गाबोन आंखौ दा नोंसोरखौ नुगोन ना TV आव गाबोन रायजानोसैलाय आङो नै मिथियानो गावल' थांनानै जोंखौ लांला होनना बुंसै आरो